हेल' लोगोफोर, नै अमा फिसा लांनो फैदो जोङो। बिराद मोजां मोजां आरो अमा फिसाफोरा नुबानो माने फसन्द लागाखा। जि गिदिर गिदिर आरोना अमा फिसा माखाया इनि। ओमफ्राय आं दा मासे लांनो नागिरदो। ओमफ्राय अमायानो हमजाथारा आरोना, ओजोंबा ओजों ओजोंबा ओजों खारबाय थायो। माबाया अमा दोनग्राया बिराद गिदिरना जायगाया, बेखायनो इथिं होसोबा इथिं खारो, ओमफ्राय मोनानो आरो ने। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर, जों अमाखौ माबोरै हमनो हागोन। बेसेरा इनि अमा बिगोमाया हौवा हिनजाव जि नाजाबाय आरोना हमनो, ओमफ्राय थाबखोनो हाया आरो हमनोनो। माने 8थामोननो 8थामोन, ओमफ्राय माखासेखौ फानबाय, ओमफ्राय दा माखासे दंबावो। ओमफ्राय दा आं मासेल' लांगोन आरोना लोगोफोर। मोजां हमजायाखै। ओइ मेंखाबाय अमायाबो हमजाखासिगोन दे। दासो ओमफ्राय हाबाय नै हमनो, बेसेबा गोबावनि उनाव खुनुरुखुम हमजाबाय आरो अमाया। ओमफ्राय दा जों सिलायाव लांनोसै। ओमफ्राय सिलायाव लांनानै जों अमाखौ माबोरै खानानै न'आव लाबोगोन नोंथांमोना नायलांबाय थादो। जोङो अमाखौ खानो हागोन ना हाया आरो बोरै खागोन बेखौ नोंथांमोना नुबाय थागोन। बेसेरायानि बिगोमा हिनजावा आसुगुरानो बायगुलायबाय आरोना, अमा हमनो नाजानानै अमाजों गाख्लाबजाबाय आरोना अमानि बिगोमा हिनजावा। ओमफ्राय जोङो दा सिलायाव लांसिगोन अमाखौ सिलायाव लाबोबाय, लाबोनानै ओमफ्राय जोंनि दिरुंजों खाबाय आरो बिगोमा सानैबो दिरुंजों खाबाय, प्लास्टिक दिरुंजों। आरो इसानाव फैफिननांगौसो आङो। ओइसानाव मेहं आथा सुनो दिनै। साहा लोंनो लिंदों नामा? रायजो गारिजों फैफिननांसिगोन। साननैसो इदिनो दोनजानाय खानांगौमोन। दोनजागोनब्रा, दोनजागोन। आङो आंथ' खास्लायफिननो हाहैनाय नङा। बैनि लाबोनाय मास मोनसे जानोसै खेवाखै आं दाबो। जेखाइजों खानो मोननांगौ आरो। मोनायाव फर मोनायाव ओरैनोबाबो एसे गोमोनखा, ओमफ्राय बे रागा जोंनाय समावल'सो बैबो इदि खारदावलाबाया, ओमफ्राय आदार हैबाल'सो। अमाखौ खाखांबाय लोगोफोर, जों दा इखौ बस्थायाव सोनानै न'आव लानानै फैसिगोन आरो गारियाव खाबथानानै।